ओमफ्राय गावस्रानि खालामदों। Hello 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 hello. ओमफ्राय दा जोंनिया हेलौ। हेलौ, जोंहा दा माबा खागासिनो मा होनो थियेटारनि सिनारिनि दिनै जागायजेनगोन। दिनै फार्स्ट टाइम अपेनिं। दिनै जागायगोन नामा होमबा? दिनै जागायगोन। आচ্ছা। दिनै फार्स्ट टाइम आरोना स्टेजाव। होमबाथ' क्लियार जाफ्रामजोब्बाय। अ क्लियार जाबाय। ओं बेहा दा दिनैनि साजायनाय दिनै नाटक खालामनाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरो। नोंथांमोना नुनो मोनगोन। थिंबो जोंनिया जागासिनो दङ। आচ্ছা। बायदेमलाय सिख्ला। सोरबाफोर आलासिफोर लिंबोदों नामा? औ आलासि दं। आलासिया दिनै स्टेजनि माबानि फिथा हास'गोन आरोना। फिथा हास'गोन। जों आलासिफोरा जायगायावबो मोनफैना दं। आलासिखौ सोरखौ लिंहरदोंबा? आलासि लिंहरनो नामखौ बावदों ना? आं दावबायसो होननाय खोनादों, नंगौना नङा? नंगौ जानो हागौ, नंगौ जानो हागौ। माने आं क्लियार मिथिथ'वा आरोखि। आচ্ছা आচ্ছা।